मानगोनां बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार आरो गासिबो बाहाय नुजाफैनो हानाय गासिनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जों लाइमोनफोरा खौसे जानानै जोंनि BTC खौ बासायनो होननानै जोङो ओंखारबोदों। दा जोंनि BTC नि अबस्थाया मोजां नङा, बयखौथ' जों मिन्थिखागौ, बयबोथ' जों बेखौ मिन्थिखागौ। जेनेबा दा जोंनि BTC आ लोरबां अबस्थायाव दं, बेखौ दा बासायनांगौआ जोंनि आखायाव। दिनै जों कलेज फरायगासिनो, जेनेबा सोरबा इउनिभार्सिटि फरायगासिनो, दिनै जों बे जोंनि बे सोलिबाय थानाय BTC नि लोरबां अबस्था बेखौ नुनानै जों मोनसे जोंनि गोसोआव सानदों आरो जेनेबा उननि अबस्थायावहाय, उननि फैबाय थानाय समावहाय जोंनि बे BTC नि अबस्थाया मा जाहैनो हागौ, जों दिनै लाइमोनफोरा बेखौ मोनदांनो मोननानै दिनै खौसे जानानै ओंखारबोदों। आरो दिनै बेवहाय गोबां सुबुंफोरानो सोंदों, जोंखौ दिनै सोंखारिदों, दिनै फरायसाफोरालाय मानो पार्टियाव ओंखारखो? खिन्थु सोंनाया बेबायदि जानाङा, फरायसाफोरा दिनै मानो पार्टियाव जइन जाफैखो, मानि थाखाय दिनै फरायसाफोरा पार्टियाव ओंखारनांगौ जाखो बा राजखान्थियाव मानो बाहागो लाफैनांगौ जाखो? कुइसना बेबायदिसो जानांगौ आंनि मथेब्ला। दा मोजां लिडारखौ सायख'नाया जों गासैबो लाइमोनफोरनि आखायावनो आं बेखौ सानो। आरो बेबायदिनो जों खौसे जानानै जोंनि BTC खौ बासायनो हागोन होननानै आं सानो। थांनाय 15 बोसोराव जोंनि बे BPF दोलोआ जिबायदि खामानि मावबोबाय, इउनिभार्सिटि गैयिखौ लाबोबाय, कलेज गैयिखौ लाबोबाय, मेडिकेल कलेज गैयिखौ लाबोबाय। दा बेबायदि समावहाय नैबे BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि हिसाबैबो जों आसा खालामदोंमोन जे जोंनि चिराङावबो साइन्स कलेज मोनसे मोनगोन होननानै जों मिजिंथिदोंमोन। नाथाय बे 3 बोसोरसिमावहाय जोङो बेखौबो फैगोन होननानै आसा खालामाखै आरो बिसिनि जिबायदि मावनाय बेखौ जों BTC जौगानायनि थाखाय खामानि मावदों होननानै जों सानाखै। दा बेनिखायनो जों गासैबो लाइमोनफोरा खौसे ज' जानानै जोंनि बे BPF दोलोखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो खालामलांगोन आरो गोबां लाइमोनफोरा फैनानै बाहागो लाबावगोन बेखौ मिजिंथिनाय जादों। दिनैहाय जोंहा BTC सुक्ति जानायावहाय 6 शिड्युल मोननाय हिसाबै आयेन दानो हानाय जोंना खमथाफोर दंमोन, बेफोरबो दिनैहाय बे खमथाफ्राबो जोंना गैला, डाइरेक्ट DC नि आखायाव हरबाय। थ' जोंनि बे BTC आ स्टेट गभर्नमेन्टजों सालायजानाय जाबाय। दा बेफोरबायदिनो जोंनि बे BTC सुक्तिनि माखासे खमथाफोरा जोबलांगासिनो दं। बेखौबो दा जों लाइमोनफोरनियाव मोनसे जेनेबा साननाय फैदों आरोबाव उननि समावहाय माबायदि जालांगोन। आरो प्रमद बर' बिथाङा होनदोंमोन न'खर न'खर साख्रि राननानै होगोन, रावबो बर' बिमायाहाय थानो थाखाय न' गैयै जानांनाय नङा होनदोंमोन, जानो थाखाय माइरं गरसे गैजायै जानाङा होनदोंमोन। नाथाय बिदि खालामनोब्ला बिथाङा हारिनि थाखाय जुदि एफाबां मावनो गोसोमोनब्ला, एफाबां गिदिर गिदिर जोंखौ प्रमिस खालामलांदों, जोंबो प्रमद बर' सारखौ मोनसे समाव मोजां मोनोमोन, जाथिनि थाखाय गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बिथाङा मोनसेबो जाथिनि थाखाय मावाखै। आरो गाव जुदि सासे गावनि जाथिखौनो नायनो हायाखैब्ला आरो बियो दस्रा गुबुन जनजातिफोरखौ मा मावगोन, BTC नि जौगानायनि थाखाय मा मावगोन? दिनैहाय बिथांनि बे सरकार सालायनायाव जों नुनो मोनदों जे बबावबा हादान सिफायजानानै न' सिफायजानाय, इभिक्सन जानाय बेफोरबायदिखौ जों नुदों। दा BTC आवहाय जेनेबा सान्थि परिबेसखौ जों नुवाखै, बिनि थाखायनो जों लाइमोनफोरा ज' जानानै दिनै खौसे जानानै जोंनि BTC खौ बासायनांगौ आरो जों बासायगोन। दासान्दि BTC आव खुंथाय गोहोआ UPPL हानजाया दङ, थेवब्लाबो बेरेखा हानजा जाय माने खुंथाय गोहोआव गैया BPF हानजायाव नोंथांमोना जइन जाबाय, बेनि सायाव मा फोरमायो? दा जों नुनायखिनियाव बे BTR सरकारा जाबायदि खामानि मावगासिनो दं, बिथांमोननि खामानि मावनायखौ जों खुनु मोजां मोनाखै। दिनै लाइमोनफोरा बेनि थाखायनो ज' जानानै ओंखारदों। बिथाङा BTC नि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो सिगां समाव बिथाङा जेरैबायदि प्रमिस होदोंमोन, हारिनि थाखाय बिराद मावगोन होननानै बिराद गिदिर गिदिर प्रमिस होदोंमोन, बिथाङा दिनै बेफोरखौ मोनसेबो पुरा खालामाखै। आरो BTR सुक्ति जाखांनायनि उनाव माखासे जिखिनि जानांगौमोन बेफोर जायाखै। दिनै जों स्टुडेन्टफ्रा गोबां प्रब्लेम फेस खालामनांगौ जाबाय थायो दासिमबो। इउनिभार्सिटिनि सिङाव जेनेबा बेसेबांखिनि कलेजफोर दङ, एखनबा रिजाल्ट थाब नांगौ बायदि समाव मोना, लेखा नांगौ बायदि खिनिखौ होनो हायाखै आरो गोबां बिदिनो प्रब्लेम फेस खालामनांगासिनो स्टुडेन्टफ्रा। बिनि थाखायनो दिनै जोङो ज' जानानैहाय BTC खौ बासायनो आरो जों स्टुडेन्टफोरनि थाखाय इयुनाव बबे पार्टिया मोजां रोखोमनि खामानि मावगोन बेखौ जों दिनै सानहरनानै BPF दोलोखौ जोङो सापर्ट होनो थाखाय दिनै